फैगौ गोदान बोसोर 2025 मायथाइनि 9, 10, 11 आरो 12 खालाराव सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 56थि बोसोरारि जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दैमुनगुराव खुंनो थाखाय लाहार फाहार। सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो गोनां बे जथुम्मानि थाखाय डिमाकुसिनि दैमुनगुराव 1000 बिगानिबो गुवारसिन ओनसोलाव हाबा मावनाया गोख्रोङै सोलिगासिनो। गाहाय हाबलांग्रा दरखंनि गेटजों लोगोसे गाहाय सायनासालि, थान्दैफोरनि जथुमसालि, थाग्रा खुलि, दिन्थिफुंसालि, डाइनिं हल, भलन्टियार्सफोरनि थाग्रा, आलासि जिरायसालिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै अपेन मार्केट एबा उदां हाथाइसालि बानायनायनि राहा लादों। मख'नो गोनां बाथ्रादि उदां हाथाइसालिखौ फैगौ जानुवारि दाननि 6 खालारनिफ्रायनो बेखेवनाय जागोन होनना बानजाय आफादनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे खुंनो गोनां जथुम्मानि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायो। डिमाकुसिनि दैमुनगुराव बर' थुनलाइ आफादनि 64थि जथुम्मा जानो थांगासिनो दङ। बेनि खामानि प्रग्रेसा माबायदि सोलिगासिनो गिबि गिबियावनो साफ्रोमबो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम नैबे दैमुनगर डिमाकुसिनिफ्राय जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दाननि इं अक्ट' 9, 10, 11 आरो 12 बे खालाराव नैबे जोंनि दैमुनगुराव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माया खुंजानो थांगासिनो दङ आरो बेखौ जेथिंनिफ्रायबो जेबो माने खस्थ' बा जेबो आंखाल गैयाजासे खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा सान हर अहरह खामानि मावगासिनो दङ आरो बियो दासिमाव जेरैबायदि जानांगौ बेबायदि जागोआखैब्लाबो बेबादिनो जाफुंसार फालांगिरि एबा समाज सिबियारि सुकुमार देबनाथआ मयनागुरियाव रायजोफोरनो न'ब्लां लुनायनि जागायजेननाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव नुजाथिनानै ओरैबायदि फोरमायो। आवगायबाय गेट, एक्जिबिसन, डेलिगेट हल बेफोरखौ लानानै माखासे माने केम्पफोर बेफोरखौ लुफुंनाया जाबाय। मेन पेन्डेलनि खामानिखौ जिहेतुके टेन्टनो होनाय जादों, स' बिथांमोना 10-15 दिननि सिगां जोंनो लुफुंना होगोन होननानै खोथा होदों। बिदिहाय गासैबो खामानिफोरा दायो आगबारिगासिनो दङ आरो साफ्रोमबो डेलिगेट्सफ्रा आरो रायजो राजाफ्रा जाहाथे जेबो खस्थ' जानाङा बेनि थाखाय बानजाय आफादा खोब माने मा होनना बुंगोन बेखौ गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै खामानिखौ मावबाय थानाय जादों। दा बेहाय एक्जिबिसन लाफानाय जादों। एक्जिबिसनाव जर'खायै मा मा दिन्थिफुंनाय जागोन? एक्जिबिसनखौ जोङो फैगौ माने जानुवारिनि 6 तारिखनिफ्रायनो जोङो जागायनो आखायाव लादों। बियो एसे एडभान्स जागोन कनफारेन्सनि आरो बेयाव माखासे जायफोरानोखि जोंनो माखासे इनफरमेसन होनो हायो बेबायदि एक्सट्रा माने एक्जिबिसनाव जोङो लाबोनो नाजानाय जादों। जेरै BRPLनिफ्राय बिथांमोना फैगोन आरो बेवहाय जोंनि जेनेरेसनजों लोगोसे जोंनि रायजो राजानो बिथांमोना थाव सोदांनायनि फारसे बिथांमोना मिथिहोगोन। बे जोंनि थाखाय एसे आलादा जागोन। इन्डियान आर्मिनिफ्राय बिथांमोना एक्जिबिसनाव फैगोन आरो बिथांमोनाबो बोरैहाय माने इन्डियान आर्मियाव जयेन जानो हायो बेखौ बिथांमोननिफ्राय मिथिहोनाय जागोन। बेजों लोगोसे माखासे आर्म्सनि डिसप्ले बिथांमोना खालामगोन आरो माखासे बिदिनो बिजाबनि गला बिथांमोना फैगोन। बाखि जिखिनि दखानफोर थायो एक्जिबिसनाव बेखिनिया थाबाय। बिनि अनगायैबो डिपार्टमेन्टेलि सेरिकालचार, एग्रिकालचार बे डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना एक्जिबिसनाव फैगोन। दा बे दैमुनगुरसिम सफैनो थाखाय हान्थामेलानि राहाया माबायदि? बेनि सायाव कमिउनिकेसन बेबस्थाया ट्रेनजों जुदि फैयोब्ला जोंहा खैराबारि स्टेसन मोनसे थाबाय, टंला मोनसे स्टेसन दङ। जायफोरा ट्रेनजों फैगोन होननानै सानदों बिथांमोना खैराबारि स्टेसनाव ओंखारनो हायो। खैराबारिनिफ्राय बास नङाबा गारि फिसा बिदि एभेलेबल दङ। टंलायाव स्टेसन दङ ट्रेननि, स' बेनिफ्रायबो जोंहा माखासे गारिनि बेबस्था थागोन। बानजाय आफादाबो सिन्था खालामनाय जादों बिथांमोनखौ स्टेसननिफ्राय पिकआप खालामनानै नैबे जथुम्मासालिसिम लाबोनायनि बेखौ सिन्था खालामदों आरो नङाब्लाबो जोंहा फिसा गारि आरो बासफोर एभेलेबल कमिउनिकेसननि टेनसन गैया। ट्रेनजों फैयोब्ला बेखिनि थाबाय आरो जुदि बास बा गारि फिसाफोरजों फैयोब्ला जोंहा क'क्राझारनिफ्राय रङियासिम, रङियानिफ्राय तामुलपुर, तामुलपुरनिफ्राय नैबे इउटि रड सिदा डिमाकुसि फैनाय लामा दङ आरो ओरै सोनाबथिंनिफ्राय सानजाथिंनिफ्राय फैयोबा जों उदालगुरि जानानै थोंजों इउटि रडनि दारा डिमाकुसि फैनो हानाय बेबस्थाया दङ। गार्जेन आफाद होननानै बुङो बर' थुनलाइ आफाद, बेहाय जोंनि गासै रायजो राजाखौ मा फोरमायगोन? बर' थुनलाइ आफादा जाबाय जोंनि
माहारियारि मोनसे आफाद जायावनोखि बर' हारिनि थांनाय थैनायनि माने खोथा बेरखाङो। बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो जोंनि रावा जोंनि हारिमुवा जिहेतुके थांनानै दङ। दा बेखाय जों बानजाय आफादनिफ्राय दुलाराय रायजो राजाफोरखौ जोंनिफ्राय खावलायनाया बेनो जे गुबुन बोसोरफोराव जेरैबायदि लोब लोब माने हेफाजाब होबोदों बर' थुनलाइ आफादनि जथुमायाव स' देग्लाय फैगोन बोसोर जिहेतुके 2025 जानुवारि दानाव खुंजानो गोनां नैबे दैमुलुगुर डिमाकुसियाव दा बेयावबो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बानजाय आफादनिफ्राय खावलायहरनाय थाबाय जे नोंथांमोना नैबे माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव हारि धोरोम राव बासियाजासे जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आरो जोंनि जुथुमाखौ आबुङै जाफुंसार होफैयो।